आं हाग्रामानाव थांदोंमोन, साननैसो थाथ' होनना बुंदों। सिख्ला बसुमतारी थांदोंमोन, फोरमाला थांदोंमोन, आंखौ साननैसो थांदों, थाइसेबो मोनदों। बांगालफोरा मोनोबा आं मानो मोनाखै? जोबोद दुखुथिया खौरां रायजोफोर, माने दिनैसिमाव जोंनि बर'आ बेबायदि बिबायनानै जानांगासिनो दङ आरोखि ना। दा बेसो साननो गोनां बाथ्राया, जोंनि बर' लिडारफ्रा दिनैसिमाव बेखौ नायसनदों ना नायसनाखै? जों बे भिडिअनि गेजेरजों नायलांनि। जानो हागौ सोरबा सोरबा ओमफ्राय माखासे नुखायै जानो हागौ आरोखि ना। बे आंनि भिडिअनि गेजेरजों जाया नुवाखै नायलांनो हागोन आरोखि ना। दा गोबां बाथ्रा बुंदों बिथाङा, बिबायनानै जायो, जोबोद दुखुनांथाव। दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आं हाग्रामानाव थांदोंमोन, साननैसो थाथ' होनना बुंदों। सिख्ला बसुमतारी थांदोंमोन, फोरमाला थांदोंमोन, आंखौ साननैसो थांदों, थाइसेबो मोनदों। बांगालफोरा मोनोबा आं मानो मोनाखै? 80 बिगानि मालिकमोन आंनि बिमा बिफाया, बेखौ सेस खालामजोबदों आंनि आयंमोनानो आदैमोनानो। आं मागुरबारिनिमोन। ओमफ्राय बे बोसोर जाखो बिबायदिया? बे बिबायनो आङो दा 8 बोसोर जाबाय। आथिं गाज्रि जानायनिफ्राय बायनायनिफ्राय रावजोंबो नायजायाखै। आयं बुरियाबो थैबाय, आयं बुरियाबो थैलाबाय। मिलिटारि सिस्टेम होनना बुङो, रखनेस्वर नाम दङ आंनि फंबाय बायदि। आब' रिमु दङ, बुरिजा दङ नामा, बे हाबा जानो मोनाखै। आब' थुरु दङ, बे बेलायाव दिगाजुलाव हाबा जादों। मा खालायबावनो, सोरनाव थांनो सोरनाव थाङा। आंना बे एक्सिडेन्ट जाबाय, रावजोंबो हादिया। आं मा खालायनो, आं बिबायना जानांबाय दिनै। आंनियाव बेसेबां गिदिर गिदिर आमाइ रनेन दंमोन, बिसोर मानो नायफिनाखै? आं गथायाव गोलैना दंमोन, आंखौ सिखावसो होनना बुंबाय गासिबो। आमाइ गेलायाबो सिखावसो होनना बुंबाय आंखौ, आमाइ सिख्लायाबो बिदि बुंबाय आंखौ। दा आङो दुखु नांनानै आं थाङाखै दिनैसिम, 9 बोसोर जाबाय आं थाङाखै, बिबायना जादों। बिसोरो मानो आंखौ नायफिनाखै? आं इसिबां खस्थ' जानानै दं। नै लावथि लानानै आङो गिदिंगासिनो दं, मना गांसे लानानै नै फैसा बिनानै जादों, नै रायजोफोरनिफ्राय आं फैसा बिनानै जादों। बेनो आंनि मेब्ला बसुमतारी। मा जानानै बिदि जाया एक्सिडेन्ट? बे गारियाव जाहैदोंमोन आरो। गारिजों मा गारिजों जाया? ट्रेनाव आं गाखोहैनायाव ओरैबायदि जुथुरलांबाय, ओरैबायदि जादों। ओमफ्राय आरपियाबो नायजोबदोंमोन, आरपियाबो बासायदोंमोन। आरपियाबो दा रङियावनो दङ, बिसोरबो मिथिजोबो आरो सोंबा मिथिजोबगोन। ओमफ्राय न'नि मानसिफ्रा नोंखौ नाया? रावबो नायाखै। आरो सन्थला बसुमतारी दङ सालायदाव थानाय, बेबो आंखौ नायफिनाखै। नों हाबा जादों जायाखै? आं हाबा जायाखै, हाबा खालायाखै। नै दिनै हमना बुंदों आं हाबा जायाखै, हाबा जाया होनना बुंखादों। न'खराव साबेसे दं? साब्रैबो गैया, आं मावरियासो। आंहा बिमा बिफा गैया। बिसोर बिराद गोदाव सोराव खालामदों आंखौ। हालौनो सानदों आं, बेसेबां हालौना फैदोंमोन, बेसेबां खेथि खालामना फैदोंमोन। आरो खदा माहाजोनावबो आं खालामना फैदोंमोन, सालादियाव बन्दा माहाजोननाव बिदि खालामना फैदोंमोन आङो। बे मेब्ला बसुमतारी आङो बेसेबां दुखु जाना फैदों। दिनै आंखौ नायनो फैया, बन्दाबो गासिबो नायनो फैया। आं मा खालामदो, बिना जानांदों आं दिनै। जाथि फैसा थाबाबो नोंखौ नायाखै? नायाखै, मा खालायबावदो आं दिनै? हुगारनांदों, बिना जानांदों, ट्रेन मानि गारि मानि बिना जाना। आं दिनै आथिं बे सिदा जाला जाबो। बिसोर मोजां फैसा होबा आंना मोजां जागौमोन, मावनो हागौमोन। मा खालायबावनो आरो आं? थारमाने रावबो नायफैनाखिसै आरो? रावबो नायफेराखै। मा बुंबावनो, एसे गिदिर गिदिर सम्पति दङ। 80 बिगानि मालिकमोन आंनि बिमा बिफाया।